Ayo dusto. Naini manusia. Naide bini dustoa. Bini dengso. Hi logoफोर welcome back to my YouTube channel नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नायनोसै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ सबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै फागुननि बार ओरैबायदि बार बारनाय पुरा हाद्रि गुफुंजोबखायो नङा होमबा नै खोरखिनि पर्दा आरि बेफोरखौथ' दादांखा आरोना हांगोमोर जालाजोबगोन ओरैनोबाबो बार बारनायजोंनो हांगोमोर जालाजोबखायो नङा होमबा ओमफ्राय आंहाथ' मानलु मानला बोरैबासो मोनलाजोबबाय आङो आरो मोनसे एम्फौ गोसोम फिसा फिसा बाग्रा दङ ओरैबायदि अरथाबनानै थायो आरो बुबाबो थैया मा जिनिसथाय बियो अंखा दाब्ले ना मा होनोथाय ना मा होनोमोन अंखि ना अंखा दाब्ले बेबायदि होनो खोमा जा बेबायदि सानावहाय माने जायखिजाया बेलासिफोराव एसे बांसिन जायो ओमफ्रायहाय बिदिनो आरो ओरैबायदि अरथाबो दाग जालाजोब्बाय आंहा बे अरनानैनो ओमफ्राय नै लोगोफोर दा नायलांदो होमबा नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो थगाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो न'नि गुलुं गुजुंखौ एसेबो नायनो हायै बायदि मोनथारबाय थेवबो आङो दुगैनानै लाग्रोबाय आरोना बेनिफ्रायसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय ओमफ्राय दा नै सि आरिबो एसे खनस्रांनांगौ दङ गानलांनाय दख'नाफोरखौबो सुखांबाय ओमफ्रायहाय सि आरि खनस्रांनांगौ दं नै माबाफोरखौबो गासिबो मा होनो न'खौबो गासिबो सिबनो मोनाखै आरोना ओमफ्राय आंना न' सिबनायनि टाइमनि जेबो टाइम टेबोल गैला आरोना न' सिबनाय न' सुनाय जेबो टाइम टेबोल गैला मालाबा मोनायाव सुलाबायो मालाबा फुङाव सुयो मालाबा ओंखाम जाखांनानै सुगोन बेलासिफ्राव माने जेबो टाइम टेबोल गैला आरोना मावनाय दांनायनि जेलानाखिनो टाइम मोनो एलानाखिनो मावलाबाय थायो जानला मोनला आरोना माने ओरैबायदि जाबाय टाइमा ओरैबायदि आनमल जाबाय माने हगारजाला आरोना एक सेकेन्डबो एक मिनिटबो ओमफ्राय जेलानाखिनो टाइम मोनो एलानाखिनो जानला मोनला खामानिखौनो मावलाबाय थानांगौ जायो खामानियाथ' जोबखाया नालाय ओमफ्राय ओरैबायदि आनमल जाबाय आरोना मोनसे टाइमावथ' ओरैबायदिमोन जे टाइमा माब्ला थांगोन होनग्रासोमोन आरोना टाइमा माब्ला थांगोन खिन्थु टाइमा दा ओरैबायदि टाइम सफैबाय टाइमा माला थांखो बेबायदिसो होननांगौ जाबाय आरोना माला थांखो माथो मावस्लाबनो हायासै जेबो बेबायदिसो आरो ओमफ्राय माथो होनबावनो समा बिदिनो जालांबाय थायो नङा होमबा सोलायबाय थायो आरोना दा नै गोरलै गोरलामनि थाखायनो एसे मावबाबो बेनो बे थाफिनबाय थानाय जायो ओरै मावसै ओरै फारसेजों गुलाय गुजाय खालामसैलाय आरो बेखौ फोसाबदोलाय माने साफा जाया आरोना ओरैबायदि न'आनो गुलाय गुजाय जाबाय माने लासिं सिंसि जाबाय आरोना मानसिफ्रा फैयोबा सानगोनसो थानायफ्रानो माबायदि थायो होननानै सानगोन आरोना थ' दा एफाराब माने जाला आरोना साननाय बायदि नांबावगोन एसे टाइम जेलनाखि देरो होनबासो गोसोबायदि मावै दाङै मोजां स्र' थानो हागोन आरोना ओमफ्राय बे समावथ' एसे देरबाथ' रायलु रायलाबो खालामनो हाबाय नालाय रायलु रायला मानिसिगोनबो नालाय बेबायदि गुलाय गुजाय खालामनाय नंला होमबा दा बेखायनो दा बिदिनो थाथ'नांगौ जाहैबाय उफाय गैया गाज्रि दा मोनसै सोरबा नुफैयोबाबो दे माथो होनबावनो लोगोफोर थगाय हाबानो जाबाय होमबा नै दिनैहाय फार्स्ट जाजेनसै बेखौनो नै बेसे बुरजा मोनो बासिसो आयौ बारा आयौ बासिसो लानांगोन एफाराब बारदि बुरजा मोननाय नङा नै जानायाथ' जाबायमोन बेखौ दानस' दोनो हनै दंबावोमोन माथो बेयाव बैयो जाया मानो दानस'यो बेखौ बिदि बिफांखौ साफा जागोन ना बेथ' जाखाला नालाय ना फांसेयाव थाइसेल' सेहेरा जाबा दाबाथायाव जायाहाय दे औ नुदोंसै जिरना नायनोसै जिरनानै नायबाय मोनसे जाजाबाय आंथ' बिराद बुरजा जानो हायो
बिदिखौ जेबो जाया नै दारि गोमोन गोमोनखौ बासिनांगौ ना गोमोन गोमोन नागिरनानैहाय नै बेहाथ' मोनाखै दारियानो नै दाबोनो गोरलैसो नै बेहा एसे मोनहांबाय थेवबो जानाय नङा बियो मोनफुंथारनायखौसो आरो नै आयै नैबेबो दारि गोमोनथ' नैबेबो दारि गोमोन जाबाय नों फैबाय आबैखौ मानो नांगौ नै दारि खानायसो खानायसोनो र' आं बासिनाया जायोना जाया नायनोसै आं बेखौहाय एम्फौ टाच आइदै आबैया दाना मारै फैबावनांगौ नै आबैया आइदै बे जाजाया बेखौ सं होननांगौ औ नों अफाय थाङा बाजाराव जाया सं होननांगौ नैसाय जाबावगोनसो हनै जाबावबाय जाजाया होनखाबाय संनांगौ होमबालाय गोरलै दारि मोनैया हरदो बेनो बेखौ जाया न' बेखौ ना बेबो गोरलै आयु हास्लाबला खि खसा जाग्रायासो बिदि जाबावदों जाबाय नायनि माबायदि जादों देखायलाय ओरैजों दे जानानै देखायलाय गोथाव टेस्टि इस र' साजागोनबो खि गनायाव खि आइदि होनो औ राजाखा बिदि सं होननांगौ बिदि जायो जानो हामाथ' बेखौ गोथाव मोनो नोङो इसोर गुलुआ जुंखाम जादों होनदो औ जा जुंखाम आबैबो नै बेखौ जिरनानै लाजोबखानोसै रुनोसै बेसे हाबाब बेहा हनै जानाया अरख्लाबजोब्बाय मोनजाबावगोन दे जागोर बेखौ जागोर नै बेखौ जिरखाजोब्बाय रुनोसै नै गोथां जाग्राया सासेबाव सानैजों जि गोसो होनानै जादो आयौ लाजिलायो गोथांल' जायो नै बेहा बाबुआबो नै नानाया नों जाखोन्दाखौ जायासै गय थागुलायबाय बे नोंनि गय नङा अरदोंमोन ओमफ्राय जाजोबदिया न' बियो जाजालाथ' माया जाजाला बेखौ जाया बांद्राय बिदि गोराखौ दाजा गोरलैखौ जा गोरलैखौ नों जानानै मानो गारबाय थायो न' बेखौ जा न' जुंखाम गोथां जाग्राफोर बेखौ जाया बेखौ संनांगौसो सं जादो औ मा होनदों बुजामनो जुंखामा बुजामनो बुजाम बेलाय बुजाम जुंखाम होनलाय बुजाम जुंखाम होनलाय बुजाम नै रुखांबावबायसो माला सासे जाबावनो हास्लाबला गोथां जाग्राया नै बुजाम जाग्राया हास्लाबला नै बुजामनो नाम गोदान fucam nों मोनजालामोनथ' आंनिजो बियो गासिबो आंनिसो आंनि नै गाइखेर लोंसै दा बेखौ होथ'ला
लों जायो जायो दे बादाम जायो था बादाम जादे बेखौबो गाइखेरखौबो नायबाय थायाबाथाय जाया माने माबाबाथाय नायबाय थाबा थाब जाया ओमफ्राय जेब्लानाखि एसे ओरै खेंख्राराव नाहरदो होमबानो गोदौफुबाय आरोना बेखायनो खाथियाव थाबाय थाखानांगौ जेराव थांमोना गाइखेर फुदुंबाथाय ओमफ्राय जै गोदौफुबाय आङो बिराद रागा जोंखारो गावखौनो गाव मानो बेबायदि बावो होननानैहाय थ' खाथियावनो थाबाय थानोसै आङो जेरावबो ओंखारलांला नै फारसेजों बेयावहाय दैया नुवाखै सारायावहाय मानो फुदुंदों बे जाहैबाय जानायनि लाहार आइदै आहासो आखाइया दुंलायलायबाय गुदुं जाबायमोन दैया बे मा संनो नागिरदों नै बे दै फुदुंनाया जाहैबाय नै बेखौ जागोन बेखौ बेयाव माइरं नै एसे जावखाबाय बेखौहाय बे माइरंखौहाय दा दिनैहाय बर'नि ओंख्रि जानोसै आरोना एंखुर नै बेखौहाय बिदि जायोना लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि माइरंखौहाय दैया गोदौबाय नालाय दे माइरंखौहाय ज्राव हरबाय आरो ओमफ्राय दा गोदौबाय थाथोंसै बेयो खोबनानैनो गोदौबाय थाथोंसै आरो बे खोबनानै दोनबाय बेखौहाय उनाव जाबाय ओमफ्राय दा नै लोगोफोर मा होनो सानसुनि जानायाथ' लाहार फाहार खालामबाय नालाय ओमफ्राय दा माबा मा होनो एंखुरखौथ' होनानै दोनखाबाय बर'नि ओंख्रि जानो नागिरदों नालाय दिनैहाय एंखुरखौथ' होनानै दोनखाबाय दैयावहाय दा बेखौनो नै एंखुरजों थाइबें बिलाइजों जागोन आरो ना बे थाइबें बिलाइखौ खानानै लानोसै दा फिथाइ जाबावबायसो आयौ बाहाय बोरो फिथाइयालाय सिनायबावासै आं थाइबेंआ फिथाइ जाबावबायसो नै लिलौ लिलौ ओंखारबाय बोरो नै बिलाय नै ओंखारबाय नै दा बेनि बिजौखौनो बिलाइखौनो खानोसै ओइ नों सुजागोन माबागोन औ नैबेखौनो खानोसै नङाबा बे फिथाइ जाजोब्बायना गाज्रि जागोन बांद्राय बुरजा नांखाया नै बिलाइआ बेखिनियानो बेखौनो लाबाय जाबाय दा थौ औ बिजौ जिबौआ बिजौसोहाय बेना औ नै फारसेजों बेबो जाबाय बेबो नै संख्रि होखाबाय बेयावहाय संख्रि होबाय ओमफ्राय जेबो होथ'वाखै आरोना ओमफ्राय नैबे थाइबें बिलाइखौ बेखौ होनानै लाखानोसै बेखौहाय जाबाय खोबना दोनथ'नोसैलाय नै दाना सामब्राम गुफुर देनाय हालदै ओमफ्राय नै बानलु गोरान एसे होबाय आरो एसेल' नै आलौलायनाय नाङा नालाय बानलुबो होखायाखै जेबो होखायाखै बे एसेल' दा मुजिनानै थाथोंसै ओमफ्रायहाय बेखौ दा सानोसै आरो दिखाय गेब्लेजोब्बाय नै आरामनो नै सदा हरबाय नै सासे बेबायदिनो औ जाबाय देखाय दे बन्द' खालामसै नै औ बन्द' खालामसै दे माबायदिसो जाबाय आं खेबबावगोन नोंखौ इसोर नै गाबनायखौ बन्द' नै समायना जाबाय
बेनो जाबाय मोनबाय आरो बेयाव मा ओंख्रि दंबावो ओमफ्राय बे जाहैबाय नै ना ओंख्रि बाय होनदो बाय आं दुहोनसै होनदो दु औ दाहाय सिखारगोन होनदो दाहाय उथा होनगोन उथा औ दे फुनानै लानोसै बेखौ नै जानाया ओंखाम लाबाय नै बान्दा कफि सालाद लालायबाय बान्दा कफिया बेनो लास्ट आंना बेनो लास्ट आरो गैला आरोना न'आवनिया गैला बेनो आं जाजोब्बाय फुरा ओमफ्रायहाय नै पनिर केपसिकाम ओमफ्राय नै आसला जोंना बर'नि ओंख्रिया हाब स्रुबनो लुगैखाबाय आं बरिया लोगोफोर मोनानि खेबसे दुगैखांबावबायसो आङो मोनाबाय 9टा बारबाय दा खेबसे दुगैखांबावबायसो आङो नै बेहाबो दाबो माबा उन्दुनो ओंखाराखै ओमफ्रायहाय ओंखाम जाखांबाय खेबनै जाबाय बियो ओंखामाहाय बिदाजों खेबसे जाबाय आंजों खेबसे जाबाय जाखांबाय आरोना ओमफ्राय दा गाइखेर लोंगासिनो बावसो ओमफ्राय गाइखेरजों ककेसजोंसो जाबावो ओमफ्राय नै आं जानोसै औ खुनांसिगौ दे नै दाना जानाय लोंनाय जोबनानै नै थाव गोथां लाबोखाबाय बेखौहाय फुननांसिगौलाय आरो बेना आथिङाव मालाय जि फुननो बियो आथिं गन्थं फुनना होजोबसैलाय नै गन्थङाव फुनजाखादो गन्थङाव दे सामफ्रामबो बेना गगा मोनबाबो गगा मोनाबाबो फुनखानांसिगौ आरो सामफ्रामबो फुननांगौ जै बिसिनायाव गाखोफैबाय थाव आरो थाव नागिरखायो मालाय दिन्दां खालामनानै लालायखायो जाबाय मोननैबो फुनखाबाय फैदो गन्थङाव दे गन्थङाव नै बेखौ नाहर दे औ दे उन्दुनो ओंखारथारबाय दाना दे उन्दुनोसै दे नै उन्दुलांबाय लोथोनो जोंहा नै दाना ज' उन्दुग्रासो जाबाय बेयाव आइ उन्दुयो बेयाव गेजेराव बेयाव आं जिङावहाय बेयावसो उन्दुग्रा जाबाय आरोना जों आगोल उन्दुग्रायावहाय बेयाव उन्दुला जोङो टाइमा 11टा जानोसै लाइट होबोलायबायसो आं टाइमा 11टा जानोसै ओमफ्रायहाय थारमाने जेब्ला जों उन्दुयोमोन ना सानैजोंहाय होमबाहाय माने उन्दुनो ओंखारामोन बियो माने दसे आं सिखारबाथाय सिरि मोनो ओमफ्राय जेब्लानाखि बेयाव उन्दुफैदों बिबैजोंहाय होमबानिफ्रायसो लोथो हरसे आराम उन्दुयो आरोना बियो खिन्थु जों सानैजों उन्दुबा आङो दसे बायहेरायावबो ओंखारनो हाया ओमफ्रायहाय दसे ओंखारबानो सिरि मोनो गाबो ओमफ्रायहाय हर गेजेरफोर माने बेयाव फैनो लेङो आरोना बेयाव ओमफ्राय उनावहाय नै दाख्लैफोरनिफ्रायनो बेयाव उन्दुबाय दा उन्दुनायानो उन्दुनाय दा बेयावसो मोजाङै उन्दुयो आरोना बियो थ' नै दा उन्दुनोसै आंबो सानसेमानि बिदिनो थांबाय आरोना दिनै लोगोफोर जानाय लोंनायजोंनो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थाबाय आङो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय थेंक इउ फर वाचिं